जोङो दिनैहाय पानिपुरि जानो फैदों नांगौ दं माथो जानायाबो लुगलायनोजोबो जों बिदि मोनदों गोथावनो आंना गैया रायलायनाय गैया गासिबो माबायदि जादों पानिपुरि जादों पानिपुरि दिनै फार्स्ट टाइम सावनाया आं सावदों आरो ओमफ्राय नै आलु बाथोन खालामनाया सिमलाय गैला खालामदों बिदिनो ओमफ्राय नै जोबोद गोथाव जादों बानायनाया जोबोद गोथाव
Saya belum ada. मा खालामबावगोन दा नोङो फैनो मोनासैबा लाइक खालामनानै होनो हागोन नै जोङो पानिपुरि जादों जोबोद गोथाव दिनै फार्स्ट टाइम जादों जोबोद गोथाव मोनदों जानानै नोंथांमोना माबायदि मोनदों गोथाव मोनदों जानानै थांफिनगासिनो दङ बेल' आग्लायखाबाय लोगोफोर नै जायै मा होनो आंहाय होनबाय नुबा खुवा खुवा नुदों दे केमेराया मोजां नङाना माबायना बेलासि फैना अखाजों मिलु जाबाय अखा बेलासिथारबाय